सानै पाइलटनि बागै आंनि दिनैनि भिडिअ'आ जागोन सानै आमेरिकानि पाइलटआ ओरैबायदि मोनसे रेकर्ड बानायदों। बे रेकर्डआनो जाबाय फ्लाइटखौ बिथांमोना हायाव लेन्ड खालामालासेनो बेसेबां सान बिरहोदोंमोन, माबोरै बिरहोदोंमोन बेनि बागै आं नोंथांमोननो बुंगोन। जन कुक आरो रबार्ट टिम मुंनि सानै आमेरिकानि पाइलटआ खेबसेबो सानसेबो लाखियालाखैनो एखे राहै 65 सान 22 घन्टा 16 मिनिट फ्लाइटखौ बिरहोदोंमोन। बेयो माबोरै सम्भब जाखो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बुंनायदों। आमेरिकानि मोनसे सिटि दंमोन, लास भेगास होननाय सिटि। बै सिटिनिफ्राय गोबां गोजानाव सानै मानसिया गंसे हटेल खुलिहैदोंमोन। बे हटेलनि मुङानो जाबाय हासिन्डा हटेल। बे सानै मानसिया जा हटेल खुलिहैदोंमोन जोबोद गोजानावमोन। अब्ला बिथांमोननि बै हटेलाव कास्टमार थाङाखै। बिथांमोननि बे हटेला उनाव जोबलांनायसै। रावबो कास्टमार थाङा, एसेबां गोजानाव। बेनिखायनो बे हासिन्डा हटेला बन्द जादोंमोन। अब्ला गोबां रां खरस खालामदोंमोन बे हटेलनि थाखाय। बिथांमोना फाग्ला बायदि जाबाय सानैबो। अब्ला सानैबो बै रबार्ट टिम आरो जन कुक होननाय फ्लाइटनि ड्राइभारजों रायज्लायनायसै, पाइलटजों रायज्लायना बुंनायसै जे ओरैबायदि मोनसे रेकर्ड खालामनांगो जे फ्लाइटखौ लेन्ड खालामालाखैनो 100 सान बिरहोनांगौ। अब्ला बिथांमोना जागोन होनना बुंबाय। बै हासिन्डा हटेलनि मालिक सानैया बिसोर सानैनो गोबां रां होनानै गंसे फ्लाइट बायहोनानै मडिफाइ खालामजुनायसै। जे फ्लाइटआवनो थानाय, उन्दुनाय, हासुनाय, खिनाय, सासे सालायब्ला सासे उन्दुनाय, बेफोरबायदि मोनसे बेबस्था खालामनायसै। बेफोरबायदि बेबस्था खालामनानै फ्लाइटखौ बिथांमोना बिरहोनायसै। गंसे फ्लाइटखौ हाइस्ट बिरहोयोब्ला 15 निफ्राय 22 घन्टा बा 25 घन्टाल'सो बिरहोनो हागोन। नाथाय बेयाव फुवेलनि गोनांथि जागोन। अब्ला माबायदि सम्भब खालामखो? ओरैबायदि खालामबाय, जेब्ला फुवेला जोबां जायो अब्ला सिङाव गंसे फुवेल सोग्रा रानिं गारि थागोन आरो बै फ्लाइटखौबो लासै सालायगोन आरो फ्लाइट सानिफ्राय मोनसे पाइप हरगोन जेन फुवेल सोना हरनो हानाय। बेफोरबायदिनो जोबां जायोब्ला रानिं गारिजों फुवेल सोदोंमोन आरो बेफोरबायदिनो जानाय लोंनायफोरखौबो गाहायनिफ्राय गोजौसिम बेफोरबायदि केपासिटियाव हरनाय जादोंमोन। बिथांमोननि साननाया ओरैबायदिमोन जे 100 सान कुनु लेन्ड खालामालासिनो बिरहोबाय थागौमोन। नाथाय ओरैबायदि जाहैबाय 65 सान 22 घन्टा 16 मिनिट बिरहोनायनि उनाव बिथांमोननि जिथु मेसिन, फ्लाइटनि जिथु मेसिन, बे मेसिना गाज्रि जानायसै। बेनिखायनो लास्टआव उपाय गैया, गाहायाव लेन्ड खालामनो गोनां जानायसै। बेफोरबायदिनो गोबां फेमास जानायसै। बे सानै मानसिया हासिन्डा हटेला फेमास जानायसै। नाथाय उपाय गैया, लास्टआव हासिन्डा हटेला बन्द जानायसै। गोबां रां खरस जादों बे सानै मानसिया। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम।